हाजारनि जुदि बुक लायोब्ला बे दख'ना दंखायो जोंहा 500 रुपिसनि दख'ना दंखायो। प्राइस औ दख'ना गिफ्ट पेकिं खालामखानाय। निफ्राय रानिखाथानिफ्राय काजलगाव UN ब्रह्म कलेजसिम बे बासआ थांगोन। थायो जे बिथांनिफ्रायनो एसे खोनासंनानै लाबानो जाबाय आरोखि जेन' मा रोखोम सार जों माने सान्तिपुरावहाय सेल्स काउन्टार बहायदों। माने फाउन्डेसननिफ्राय सेल्स काउन्टार बहायदों। माने सान्तिपुरनि रायजो राजाफ्रा कासिकटआव थाङोबा एसे गोजान जायो नालाय बेखायनो जोङो नैबेखौ सेल्स काउन्टारखौ सान्तिपुराव बानायना फैबाय आरो सुबिदा बानायना फैबाय। थांलाय नांलायला कासिकटआव बावनो मोनगोन आरो बे लटारिखौ। बे फंबाय थायो जा फंबाया बिखेन फंबाय थायो एबा जा बिखेन फंबाय बिनि आखाइनिफ्राय मोनगोन आरो जा बिथाङा लकेलनिखाबो। ओमफ्राय मोनसे सबसे इन्टारेस्टिं आरो बिराद मोजां खौराङा जाहैबाय जुदि बुक मोनसे लायोब्ला बेसेबांसिम बायदि लागोन बुक लायोबा बुक मोनसेनि दामा जाहैबाय 1000। बे बुक मोनसेया 1000 आरो बुक मोनसेयाव 12टा कुपन थायो। ओमफ्राय मोनसेया जाबाय नोङो बुक खेला मोनसे गासै 13टा मोनगोन आरो जुदि बुकखौ कमप्लिट लायोब्ला। बिनि बेसेना बारा नङा 1000ल' आरो 1000ल'। औ बिनि बेसेना बारा नङा आरो बुक लायोबा ओरैनोथ' कुपना मोनसे 100 थाखा खरि 100 थाखा खरि जायो आरो 100 थाखा खरि आरो गांसे दंबा 12टा दङ। ओमफ्राय रायजो राजाफ्रा जेब्ला लायो नैबे हलमार्कखौ नायना लादे हलमार्क जुदि बे हलमार्क गैयाब्ला बेखौ लानो नाङा मिथिबाय। डुप्लिकेट जायो थारमाने हलमार्क गैया डुप्लिकेट जायो। ओंखायनो जेब्ला लागोन फुरा चेक खालामना लाथारनांगौ बे हलमार्क गोनांखौ ला आरो बुकखौ लायोबाथ' साबसिनबा बुकआवबो हलमार्क दङ। ओमफ्राय बुकआवबो नै बुक खेला जायोना जुदि बुक लायोबा बुक खेलाबो जायो। नै बुकआ नैबा बेबो हलमार्क दंखायो। हलमार्क गैयैखौ लानो लाङा। जे हलमार्क गैयाबाथाय बेखौ दोनलांखा गोदान दस्राखौ लाना हो आरो बेबायदि आरो। खेलाया माला जायो बे? खेलाया माबायाव जागोन कासिकटआवनो जागोन 23 एप्रिल बैसागु बरावनो जागोन खेलाया। एकदम सलिड खेला जिनुइन खेला जागोन। आरो बिनि खेलाया बे सोरबा हाउजे फाराइटास बायदिसिना बे माबानाय फेनफोरजों होनाय बेफोरजों नङा एकदम जिनुइन जागोन खेलाया। जेब्ला जायो जोङो साथाम बा साबा जों जाज एपइन्टमेन्ट होगोन। बे जाजफ्रानो बेखौ डिसाइड खालामगोन आरो ओमफ्राय जिनुइन जागोन जाहाथे बे खेलाया बोसोरै बोसोर जाबाय थानो हायो बेनि थाखाय बेखौ बानायनाय जागोन आरो। दाहाय गिदिर मानसिफ्राबो दङ सापर्ट दङ जा MP सारानो सापर्ट खालामदों। MP साराबो जोंनि फाउन्डेसननि मेम्बारखा। जयन्त बसुमतारी सारानो जयन्त बसुमतारी सारखौ फाउन्डेसननि मेम्बारखा। जों बिथाङानो लिड लादों। दा बिनि बिदिनो जों बेखौ लाबोदों आरो। ओमफ्राय जोंनि प्रग्रामा बेनो जों माने ससियेल वार्क खामानि मावदों नालाय दा जोङो फार्स्ट स्टेपाव जोङो रियेलिटि श' लादों आरो मोसानायफोरखौ जों लादों। गथ'फोर टेलेन्टखौ जों हान्ट खालामगासिनो दं आरो जाहाथे बिथांमोना बेनिफ्राय दावखोनानै गोजौ लेभेलाव थांनो हायो। बिनि थाखाय जों फार्स्ट प्रसेसखौ मावदों। बेनिफ्राय जों स्पर्ट्सखौ मावगोन। बेनिफ्राय जोङो इडुकेसननिखौ मावगोन। मोनफा मावगोन आरो जों मावबाय थाग्राखा। जोंथ' मावबाय थाग्राखा आरो मावनानै जोंहा मेरला प्रमानबो दङ। बिनि सिगां जों नवोदयनि ट्रेनिंबो होखादों नवोदयनि कचिंबो होखादों बायदि रोखोमनि होबाय थाखायो। आरो बेजों लोगोसे सबसे बेस्ट अफारा मा मिथिगौ बुकआ जुदि गांथाम लायो बुक मोनथाम बेबायदि जुदि बुक मोनथाम लायो गांसे बुकआव 1000 गांनैजों 2000 गांथामजों 3000 3000नि जुदि बुक लायोब्ला बे दख'ना दंखायो जोंहा 500 रुपिसनि दख'ना दंखायो। प्राइस औ दख'ना गिफ्ट पेकिं खालामखानाय डाइरेक्ट बेले लटारिफ्रा होआ खिन्थु फाउन्डेसननिफ्राय जों होदों आरो बे लटारि जुदि मोनथाम बुक लायोबा बे दख'नाखौ फ्रि मोनगोन जोंनिफ्राय गिफ्ट फाउन्डेसननिफ्राय गिफ्ट। खुनु लटारि खेला होग्राफ्रा रावबो बिदि गिफ्ट होफेरा जों होदों आरो खारन जोंना बांद्राय प्रफिटनि नङा। जों समाज सेबा खालामनाय नालाय रायजो राजा मोजांनि थाखाय नालाय बेनिखायनो जों बेखौ गिफ्टखौ होदों। रायजो राजाफ्रा बेखौ लाफैनो हागोन। खिन्थु मोनथाम लानांगोन। खनसेनो बुक मोनथाम लायोब्ला नैबेखौ फ्रि मोनगोन आरो दा बिगिनाव दोनखाबाय दंफैखासै काउन्टाराव सफैखाबाय बिगिन फंबाय दंखायो जोंना बे होबाय थाखागोन। नोंथांमोना लाफैबानो जाबाय आरो जायफ्रा लटारि जे आलायारन बे फाउन्डेसन बेयाव नोंथाङा जुदि लानो गोसो बा लानांगौबो जुदि गोबां मानसिफ्रानो हाजारफ्रानो मोनबाय। दा जोंनिनो जे बर'फोरखौ माखासे डेभेलपिं खालामनो एबा बर'निनो माखासे नै दा बे जे सारा बुंलांबाय बे बिसिनिनो माखासे नैबे दा माखासे जोंनि बर'फोरनि जेनेरेसन लाइमोनफोरखौ डेभेलपिं खालामनो बा माखासे बेयाव गोबां लटारियाबो प्राइसफ्रा गिदिर दं आरोखि। नोंथांमोनहा बेयाव फैनानै गोजानाव थांनांला जे
कासकट्रायाव होनदों दा कासकट्रायाव थांनानै नैबे जोंनि सान्तिपुर जे नैबे भुटान थांग्रा आरो बेहाय जे नेसनेल जे मेन लामायावनो नैबे खाथियावनो बे सान्तिपुर बाजार खाथियावनो लटारिखौ लानो हागोन आरो नोंथांहा फैनानै बेयाव बायफैबानो जाबाय दा बुकआव 1000 मोननैखौ फ्रि मोनगोन आरो सोरबा गांसेफोर जुदि लायोबाबो लानो हागोन आरो नोंथांमोनहा फैनानै नैबे आलायारन फाउन्डेसन जे लटारि बेयाव लाफैबानो जाबाय नैबे जोंना लकेलनिनोखा फानग्राया बिथांखौ सिनायखायोबो जानांगौ नोंथांमोना फैनानै लटारिखौ लाफैबानो जाबाय सान्तिपुर खुंग्रिं आरो थाइखाजरा बे ओनसोलनि मानसिफ्रा गोरिब मानसिफोर आरो खाथियाव कलेज गैया ओंखायनो दादगारिनिफ्राय बिसोरो थांनानै फरायहैनांगौ जायो बेंटलाव आरो काजलगावआव आरो लजिं थानो थाखाय जायगा गैया बेनिखायनो रायजो राजाफ्रा जाहा मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनिसिम मोनसे खावलायनाय हरदोंमोन कि जोंनि फरायसाफोरनि थाखाय बास हरनो हायोब्ला जोबोद मोजां जागौ होननाय खावलायदोंमोन आरो बे खावलायनाय लेखाया माबाया जाहा मानव गेदेर हाग्रामा महिलारिया 2 बास दादगारियाव बायनानै हरदों आरो बे 2 बासखौनो दिनै जोङो बेखेवनानै होदों गाबोननिफ्राय बे बासआ सालायजेननाय जागोन दादगारिनिफ्राय रानिखाथानिफ्राय काजलगाव UN ब्रह्म कलेजसिम बे बासआ थांगोन गंसे आरो गंसेया दादगारिनिफ्राय बेंटल कलेजनिफ्राय आरोबाव काजलगाव UN ब्रह्म माबासिम कलेजसिम थांगोन बे 2 बासखौ दिनै बेखेवबाय भारा हिसाबै जोङो 50% छात्र छात्रीनिफ्राय 50% ल' लागोन आरो बेजोंनो बे बास 2 सालायनायखौ मेनेज खालामनाय जागोन बेनिफ्राय जिरायनाय समावहाय सोरबा जुदि रायजो राजाफ्राबो गाखोफायोब्ला अब्ला जि समसिम फरायसाफोर दङ बे समसिम सिट थोआखैब्ला रायजो राजाफ्रा सिटखौ फरायसाफोरनो जिरायनो सुबिदा होनांगौ प्रथमाव आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आगसिथिं हौवासाफोरनि थाखाय आगदाथिं सिट होनाय जागोन बेखौनो जों सावरायनो लोगोसे सार बे ओनसोलाव हस्पिटाल कलेजनिबो गोनांथि दङ नोंथांमोननि सरकारनिफ्राय खुलिनायनि माबा मोनसे सिन्था दारा सानदों नामा फैगौ 16 थारिखआव सान्तिपुराव 30 बेडेड हस्पिटाल बेनि फाउन्डेसन खालामनाय जागोन मानव गेदेर EM हेल्थ देरहासार बसुमतारिया गावनो फैनानै बे फाउन्डेसनखौ खालामनायनि खोथा जानानै दं रायजो राजाफ्रा जोबोद खुसि जादों आरो फैगौ 16 थारिखआव बयबो रायजो राजाफ्रा ज' ओंखारनानै बे हाबाफारियाव बाहागो लागोन दादगारि हिसाबै बेवहाय भुटानाव जेरैबायदि माइन्डफुल सिटि डेभेलप खालामनो नागिरदों बेजों सम्पर्क लाखिनानै बे ओनसोलाव बर्डार एरियायाव बोरै टुरिजम डेभेलप खालामनो हागोन आरो हेल्थ सेक्टराव बोरैहाय साबसिन बारायनो हागोन ओनसोलनि गथ' गथायफोरखौ बोरैहाय बांसिन मोजां शिक्षा होनो हागोन बिनि बेबस्थाखौ लानाय जागोन